आरो जों गामियाव फैनानै बोरै मोनखो बिराद मोजां नेक्स्ट इयाराव फैबावथारगोन लाबोआबाबो फैगोन माबा मोनसे सिख्लाफोरा गामि हेलो Hey guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर तो दिनै जाबाय लास्ट डे आयराखि थियेटारनि जोंनि गामियाव तो बे हिसाबै लोगोफोर थांगासिनो थियेटाराव आरोना ओमफ्राय दिनै सानैसो बहुत सिनियर आर्टिस्टफोर दङ जाय दाखालि जोंनाव फैनो हास्लाबासै समनि आंखालाव बिथांमोनखौ आं दिनै लोगो हमनानै मोननैसो सोंथि सोंगोन माने 50 बोसोरनिफ्राय 50 बोसोरनिफ्राय माने थियेटाराव बिदि खाथि थानाय सुबुंबो दङ आयराखि थियेटाराव माने साननायबा आसरित दङ आरोना 50 बोसोर Okay, look let's start the video. Okay, तो लोग दायो थांगासिनो आङो आयराखि थियेटार ओमफ्राय थियेटारनि उनथिमा थायो माने बिहाइन्ड द थियेटार आर्टिस्टफोरा बोरै थायो बोरै बहा थायो माने सांग आसलते बोरै जायो तो जे लोगोफोरा देखायनो नाजानोसै नैबे भिडिअ तो लोगोफोर जाय इन्टारेस्टेड नायबाय थाबानो जाबाय बहुत इन्टारेस्टिं जानो थाखाय नैबे भिडिअ दे लोगोफोर नैबेनो आयराखि थियेटारनि पेन्डेल मैया देखायनाय जायाखैमोन आङो जों गामिनिखौ माने मैया आलासि सोंनानै बिराद बिजि जाबाय तो नैबेनो थियेटार आयराखि Hello. Siapa kami? Hello. Nih musa berapa ini? Boleh seligasnya teater? Siapa na? Masih na? Mazang seli jam. Dede. Oh. Aku orang teater itu di video saya pelan. Beri jaga no apa? Macam hari sih sih bu. Ada beredi pak. Ini ada nih acting apa? Acting apa saja kan ada nih ini? Acting apa saja kan? Daku pak dari ada singgam. Sini ya singgara sobi. Halo, anu zi, apa deh? Nailan jadi mana? Dah ini jwbtha horni. Deh muzang kelaman jawab nih, Allah bes. Deh. Deh. jwbtha horni माबा मोनसे बुंदो jwbtha hor. दिनै जोंहा jwbtha हराव ओरैबायदि खुसि मोनदों आं बेरगाव फैनानै आरो जों गामियाव फैनानै बोरै मोनखो बिराद मोजां नेक्स्ट इयाराव फैबावथारगोन लाबोआबाबो फैगोन माबा मोनसे खालामनानैबो फैगोन जासिथाबनानैबाबो फैगोन जों बेरगावआव माने बेनि पाब्लिकनि रियेक्ट आरो ओरैबायदि मानसि जादों आरो रेसपेक्ट माने खुगानिफ्राय राव गैया आरो आङो जायै बेहाय फुंबाय ओरैबायदि जाहैदों मानसिफ्रा बे जायगाना फुंदों आं जिम टिम लानो जिम टिम आरो लास्टाव जुरि बर'आ जोंनाव गान खनदों औ दिनै माने दिनै लास्ट श'नि ओरैनो जास्ट माबा बेखौ जोङो अर्केस्ट्राखौ गाव थांनाय बोसोरावबो थानायाव खनखादोंमोन ना आयराखि जोंहा निजाव खासे आर्टिस्ट खासे दङ नै दिनै बिथाङा नाटिका मोसागोन नाटिका ना बयस खिन्थु गार्ल जागोन जों बयसआनो जागोन वाव नै वाह दा नै फार्स्ट नै बिफांनि बेदा माबानो टेम्परारि गायदों नै नियमा दोङो जास्ट लहानि स्टेन्ड ओमफ्राय नैबे जाबाय बाथौ ओमफ्राय नैबे माबानिसो लहानिसो नै बिराद गोलोर माने जेखि जाया नांगौ जायो ओमफ्राय नैबे मानथाय नैबे गासैबो जेखि जाया हाग्रा जाहारबारि देखायनो थाखाय लोगोफोर गोबां दङ नै तो लोगोफोर बिदि स्ट्राक्चार माने लाइटा गैयाना तो बिनिखाय माबा जानोखै खिन्थु नै नैबे जाबाय जाख्ला सिरि तो आं नै दायो गाखोबाय आर्टिस्टफोरा बिथिं थांनानै गोबां माने फाव बिदि देखायो आरो नै तो थांसै लोगोफोर जों दे माबानि सिङाव थियेटारनि सिङाव अके 1 2 3 गो एन्टेरे सिङाव मा दङ दा लोगोफोर नै बोरै लाइटा खोमसि माने मा बुङो दा नियाव मोनसे स्क्रिनाव दा खिथिगासिनो ना मानसिफोरा निजा दङ मानसिफोरा दायो बारा जायाखै जानायालाय नै स्टार्टिं नियाव दङ मिउजिकफोरा नै मिउजिक ओमफ्राय निफ्रावनो बहुत खिथि आरो नै थाबायनायफोरा आर्टिस्टफोरा निफ्रावनो बहुत खिथि नै ओमफ्राय नैबे जाबाय नेक्स्ट रुम माबानि थ' बेयावबो नै बेबायदिनो माने जेबोआनो गैया माने बेहा गिदिर न' बायदि देखायना खिन्थु बिनि उनथि माने निफोराव लासै बहुत गिदिर न' खिथि न'नि उनथि जेबोआनो गैया नै न'नि उनथि बारै नै आर्टिस्टफोरा माने बेफोरदिनो थांलाय फैलाय बिदि खालामो आरो ना माने बेबायदि स्ट्राक्चार लोगोफोर तो जाय जे नुवाखैमोन दिनै आंनि भिडिअजों नुनो मोनबाय नङा होमबा जागायबाय थियेटारा माने स' जानायनि सिगाङाव एसे फ्रि होबाय आरो नै दाबो रेडि नै बाबुलाबो
टिकाया माने नियाव एक्टिं खालामगासिनो ओमफ्राय नै नियाव लाइभ खुंगासिनो नै बेनो जाबाय ना टिका बेरासि जालाय बेरासि बेरबाय Airakhi theater. 아니 요리스 그나야 어머니야 좀 나를 이래요 왜 소모는 정찬이장 보다 그러네 정 이제 스타트하게 नोंथांमोनखौ सासे ओरैबायदि आर्टिस्टजों सिनाखि होनाय दं जाय 50 बोसोर 50 years साननाय 50 years जों जोनोम जानायनि 25 बोसोर आरो सिगाङावनो बे माने थियेटाराव आगान सुरजेनबाय आरोना थ' बे समनिफ्राय दा समालासै माने बिथाङा दासिम दङ लोगोफोरनै आं जाय बिथांखौ बुंफैदोंमोन बिथाङा बेनो नै सार सार पद्मधर सारा बे बर' थियेटारनि बागै मा बुंनो सानो जि एक्सपिरियेन्स जों 50 बोसोरनि जि एक्सपिरियेन्स जाबाय 50 बोसोराव बर' थियेटारनि जाखिनि मोनबोबाय जोंहा बर' थियेटारफोरा दासिमबो गोबां लोरबाङैनो दं गुबुन हारिनिफोरबायदि जौगाखांनो हायाखै थेवब्लाबो आं बेखौनो बुंनो सानो आरो जोंहा बर' थियेटारनि बिगोमाफ्रा गुबुन हारिफोरबायदिनो गाजा गोमजानाय लाइफनिफ्राय आरम्भ खालामनानै महरगिरिफोरखौबो जाबादि नांगौ थिग बेफोरबायदिहाय लानानै आरो नायजाबफोरा जाबायदि रायजोनि गेजेराव मेसेज होनो हायो बेफोरबायदि नायजाबफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव ओंखारोबा दावबाय थियेटार महरै होमब्लाना साबसिन जागोन बायदि आं सानो आरो इयुन जोलैफ्रा जोंनि बै थियेटारखौ होमब्लाना अनसायनायाव बांसिन आरो बांद्रायहाय गोहोम गोग्लैगोन होननानै आं सानो थियेटारखौ दावगाखांनायाव उन जोलैफोरा गोबां थुलुंगा होगोन आरो दा रायजोफोरा राफ्रा हाम दाहामनि गेजेरावब्लाबो जाबायदिहाय थुलुंगा होदों जे बर' थियेटारखौ जौगाखांनायखौ रायजो राजाफ्रा लुबैदों थिग बेफोरबायदिनो रायजो राजानो नांनाय बायदिहाय होनो हायोब्ला जोंनि बर' थियेटाराबो जौगाखांनायनि जेबो बाथ्रायानो गैया जौगाखांगोन जोबोर मोजां बुंबाय सारा ओमफ्राय मोनसे सोंथिबाव जे माने इयुनाव जिखि जाया सासे माबाया जौगाफुनाय सासे यंस्टारा माने थियेटाराव हाबनानै गावनि लाइफखौ दैदेनलांनो हागोन ना हाया माने फिउचार हाबनो गोसो गुदुंबा आरो गोसो गुदुंब्ला हायो मानो हायो होनना बुङोब्ला बे थियेटारखौनो बे हारिमुआव जाबायहाय ओंखारबोदों बेखौनो गावनि दसे होनना सानना लानांगोन आं बेजोंनो थैथां आं नाजागोन आं नाजानायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ फोथांनायाव फेहेरनायाव रायजो राजानिफ्राय एसेब्लाबो अनसायनाय मोनोब्ला दावगानाय मोनोब्ला थारैनो बिथांमोनाबो दावगालांनो हायैनि जेबो बाथ्रायानो गैया आरो बिसोर बिथांमोनाबो नाजागोन आं बे हारिमुखौ दावगालांगोन आरो बेखौनो आबाद होनना साननांगोन बेखौनो आंनि थांखि होनना सानना लानांगोन आरो मोनसे हारिमु सिबिनाय थ' बेयाव नोंथांमोनाबो हाइस्ट मोनसे गेदेराथ' रायजोफोरासो नङा होमबा रायजोफोरा जेसेबां हायो सापर्ट होगोन जेसेबां हायो जोंनि प्रडिउसारफोरा बारानिख्रुइ बारा आपग्रेड खालामनांगोन जे माइकनि फारसे स्पिकारनि फारसे डिजाइन अल एभ्रिथिं माने माननांगोन फान्डिं नांगोन बेनि थाखाय माने नोंथांमोना माने रायजो राजाफोरा बर'फोरा माने सापर्टजोंसो गासिबो दावगालांगोन आरो बेखौनो खावलायबाय जे बेसेबां हायो बर'फोरा बर'खौनो सापर्ट खालाम माने जोंनि बर'फोरा माने एसामिसफोरखौबो नायो खिन्थु एसामिसफोरा बर'खौ नाया माने बिसोर बुजि मोना बेथ' बे हिसाबै जाय बर'फोरा एसामिसखौ नायो थ' बर'खौबो माने सापर्ट होनाया बहुत गोनांथि आरो हारिनि फारसे सानोबा आरो थियेटार आइराखि चले अब बाय बाय सही ने होमबा गाबोन मासगाव भगतपारानि रायजोफोर दे नेनानै थादो बिराद मोजां औ आरो जोंना फार्स्टआव जाहैबाय जेथो ओमफ्राय सेकेन्डआव मा होगोन मिथिया मानो होनबा मोननैया एकदम कम्पिटिसन जाना दङ मा होयोखौ मिथिया मिथिसिगौ जेन हक मासगाव थांगासिनो दं जोङो गाबोन मासगाव भगतपारानि रायजोफोर स्टे टिउन